ไม่ใช่ไหมอังกอดการนำมาหุ่นเลยจ้าจ้าที่bisa apa ya kalau Halo logofor, welcome back my YouTube channel. Asa kalam nonton agak semu zain dong berteman. Ini daya ata lama dah. Ata lah biar nampai nih biar tali tadi di mana sana aku pidana madeng ada jahat di biasa pidana kental dengar माने बे मोनब्रेनायफोर जानो अबस्था गैला आरो माने ओरैनो जानो अबस्था गैला माथो बैग्रोमबाय थादोंलै आंबो जानो अबस्था गैला बे थालिरा माने अरनानै जाजाला आरो मोनब्रेबाय बेखायनो मा आथायाव बेखौनो सिफ्लेनानै जों सावनानै जानोसै आरो होमबानिया थालिराबो गारनाय जाला आरोना बानायनायखौ नायलांनो मा होनो Nih cuman benar, jangan habis terus balik tadi. Terus balik. Oke lah, không mày, sao mày á? Hả? Gì? Bạn đi ra rồi. Ông con kìa, giờ đi con kìa. स्वाद अनुसार थोड़ा नमक डालिए नौकरी ही नहीं थोड़ा तेल डालो, अच्छा होता है. Xả lưng nào đưa, bác bà. Lưng bài. Vô sự. Dạ ý là cái sổ bạc ư? Mình xóa dẹt à? Dannya macam ni, sih kamu dah. Bonai hoi goise. Icha মাত্র খাওয়া লাগবো চাকরি টাকরি নাই দিব আমি ডালবেন লাল बाहाय लाल चाय नैबे मामानि जामा खुरैयाव लोंनो मोजां मोनो खारन खुरैयाव थाब बुरजा जायो थाब बुरजा लोंबाय हा चल भिडिअखौ लाबोदो फु बेलासिनि सा मोदोमना थालिरा जानो मोजां मोनो माखो मामा
गारनायसो जागोन होननानै गोथाव नामा गरमाव लांजोबनानै ओइ जासुला सोमनानै जाबाय मामाया सिनि साहा फुदुंदोंमोन जोङो ओमफ्राय मामाया सिनि साहा लोंथ'ला होननानै आं संख्रि साहा लोंसै होननानै संख्रि साहा लायनो थांदों गोथाव गोजोननि थालिर थारा बे सावनाय गोजोननि थालिर होफैनाया ओरैनो थाङासै दा नङाबाथ' गारनो जासिगौमोन सोर जानो होना अमासो मोनजासिगौमोन गोथाव नंथारा गामलासेखौ आधा गामला जाबाय नङाबा नुखादों दा गोथाव नङा होननाया सोगासिनो हानाव बावनोसो माने लुबैनायनि बे मोननै जानांगौ मा सबायना लाल सासो गाइखेर साहा गाइखेर साहा गैया